गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जाय आङो भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ बा गोजोननायखौ नायगिरि बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे आंनि बे मोनसे गुसुं आरो फिसा गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनै नोंथांमोनजों बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो फंनैसो नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे गुसुं भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे मोनदांनो हागोन बा सोलोंनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे मुगायाव माबादि घटना दिनै जागासिनो दङ दानि बे बुहुमाव, बेखौनो नोंथांमोनजों फंनैसो उइथ माइ स्मल नलेज आंनि फिसा मोनदांथि आरो मिथिनाय नुनायखौनो नोंथांमोनजों दिनै आङो सावरायनो सानदों। दा बेनो जाहैबाय दिनैनि बे मुगायाव, दिनैनि बे प्रेजेन्ट टाइमावहाय जों मानसि हारिया, सुबुं हारिया पाप मावनो गिला। जोङो पाप मावनो गिनाय मोनला बा गिला आरो रावनिबो थाखाय जों सिन्था खालामला। खालि गावनि लाभ, गावनि मुलाम्फा, गावनि इन्जयनि थाखाय दिनै बेखौसो दिनै जोङो बांसिन गावनि मोदोमनि रंजानांगौनि थाखायसो बांसिन दिनै मावनायखौ नुनो मोनसै। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, बिसेस करि बेखौनो दिनैनि बे बुहुमाव नुनो मोनो। दिनैनि बे बुहुमाव जों सुबुं हारिया पाप मावनो एसेबो गिला, थगायनोबो एसेबो गिला, गाज्रि खामानि मावनोबो एसेबो दिनै गिला। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? थ' आसा खालामो नोंथांमोनाबो दिनैनि बे बुहुमखौ सिन्था खालामनानै नायदों जानांगौ आरो मोनदांदों जानो हागौ। दिनै आंबो दिनै बेखौनो मोनदांदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे बुहुमाव जों सुबुं हारिया नोरक दङ होननानै बुंब्लाबो रावबो दिनै बेखौ गिला ना। सोरगो दं होनब्लाबो दिनै सोरगोआव थांगोन ना नोरकाव थांगोन बेखौबो दिनै सिन्था खालामला। जायहा पापि मानसि, गाज्रि मानसि, बेबायदि पापजों बुंफबनाय मानसिफ्रा नोरकाव थांगोन, अरजों जोंब्लावनाय अराव, अरनि सागोराव बिथाङा थांनो नांगोन, खस्थ' सैनो नांगोन थैखांनायनि उनाव होनब्लाबो दिनै रावबो दिनै गिला। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, अब्ला नायदो, जों सुबुं हारिनि जोंनि गोसोनि साननाय हनायफ्रा मा रोखोम दिनै जाबोदों, जों मा रोखोम गोसो गोरा दिनै जाबोगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना? अब्ला फै नोंथांमोननिसिम मोननै मोनथामसो बाइबेल सिरि बे समाव फरायनानै आं खोनासंहोनो थाखाय सानदों जे जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों, पाप मावग्राफोरनि सायावहाय मा बुंदों बे इसोरा, बेखौनो दिनै नोंथांमोनजों फरायनानै खोनासंहोनो थाखाय नायगिरि साफ्रोमखौबो आङो मिजिंथिहरदों। आं फरायनानै खोनासंहोनि गितफोरनि 5 बालाबनि 4, 5 आरो 6 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोगोन। Psalms chapter 5 verses 4, 5 and 6। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, आं दहाय एसे गिबियाव होनबाय जों सुबुं हारिफ्रा पाप मावनो एसेबो गिला, थगायनोबो एसेबो गिला आरो दिनै मा पाप नङा एखेसो दिनै सानसै। आं फरायनानै खोनासंहोनि 4आव बेबायदि लिरदों, मानोना नोङो गाज्रि मावनायखौ खुसि जाग्रा इसोर नङा आरो गाज्रि मानसिखौ गावनि मोखाङाव फैनो होनाय नङा। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनाबाय मा होननानै बुंदों जे जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव जे बे इसोर, बे गोथार बोलोग्रा इसोरा बेबायदि बुंदों, मानोना नोङो
गाज्रि मावनायखौ खुसि जाग्रा इसोर नङा होनना बुंदों। आरो मा होननानै बुंबावदों? आरो गाज्रि मानसिखौ गावनि मोखाङाव फैनो होनाय नङा होननानै बुंबावदों गितफोरावहाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों दिनै ख्रिस्टियान साफ्रोमबो बेखौ मिथिथारनो नांगोन। आरो जों मिथिनायफ्रा जोंनि बिदा फंबाय, बिमा बिफा, जोंनि जाथि बंस'नो बेनि सोमोन्दै जोंनि मण्डलिफोराव समाजाव बेफोरखौ जोङो फोरोंनो नांगोन। जोंनि गथ' गथायफोरखौ, जोंनि फिसा फिसौफोरखौ बेफोरनि सोमोन्दै फोरोंथारनो, खिन्थाथारनो दिनै जोङो नांथारगोन। मा होननानै बुंदों? बे इसोरा गाज्रि मावनायाव रंजाग्रा, खुसि जाग्रा बे इसोर नङा। आरो गाज्रि मानसिखौ बे इसोरा गावनि मोखाङाव फैनोबो दिनै होनाय नङा। अब्ला दिनै जोङो, आं दहाय एसे गिबियाव होनदों जे जों सुबुं हारिया दिनै पाप मावनो गिला, गाज्रि मावनो गिला, थगायनोबो गिला, मानसि सिथारनोबो गिला, बायदि बायदि मावनोबो दिनै गिला होनब्ला जोङो मा बे इसोरनि मोखाङाव जोङो फैनो मोनगोन ने? बे इसोरजों जोङो अनखांजानायखौ मोनगोन ने? अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे बाइबेल सिरिखौ जों गोथौ सिन्था खालामोब्ला better not to do sin, पाप मावनो दिनै जोङो नांनाय नङा। बेनिफ्राय साबसिना जाहैबाय जोङो पाप मावनो नाङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो बा सिरियाव लिरदों, दुगाफ्रा नोंनि मोखाङाव गसंनो मोननाय नङा, इनाय खालायग्राफोरखौ नोङो मुगैयो। मा होनबावदों बा सिरियाव? दुगाफ्रा होनदों बे इसोरनि मोखाङाव जाय मानसिफ्रा दुगा, जोंहाथ' गोबांथार दिनै दुगाफोर गोसोफोरजों, दुगा साननाय मावनाय आखल आखुफोरजों जों दिनै सुफुंजानाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि गोसोफ्रा नरम नङा। नुनायाव नम्रब्लाबो जोंनि गोसोफ्रा नम्र नङा। आरो माब्लाबा माब्लाबा सायावबो सिङावबो दिनै जों नम्र नङा। इनायनो दिनै जोंनियाव दुगा जोंनियाव थायो। बेबायदिखौ होनदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला। दुगाफ्रा नोंनि मोखाङाव गसंनो मोननाय नङा, इनाय खालायग्राफोरखौ नोङो मुगैयो होनदों बे इसोरा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो जोबनायाव होनबावदों द' सिरियाव, नोङो नंखाय बुंग्राफोरखौ खोमोरगोन, फोरबुआ मानसि सिथारग्रा आरो सोलायग्राफोरखौ बिमायनो मुगैयो होनो बे इसोरा। माखौ मुगैयो होननानै बुंदों? मानसि सिथारग्रा आरो थगायग्राफोरखौ इनायनो मुगैयो आरो नंखाय बुंग्राफोरखौ खोमोरगोन होननानै बुंबावदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव खुब क्लियार, रोखा दिनै खालामनानै होदों जेन' जोङो बे बुहुमाव थांनानै थानायाव साबना हामना जेन' जोङो मोजां जायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै दिनैनि बे मुगायाव जोंनि लोगोफ्रा, जोंनि बिदा फंबायफ्रा नंखाय गाज्रि हाबा मावनानै रंजादोंब्ला, गाज्रि गाज्रि एडाल्टारि, जिनाहारि, बायदि रोखोम फर्निकेशन बायदि रोखोम मावनानै रंजादोंब्ला जोङो बेफोरनिफ्राय गोजानाव थानि। मानोना इसोरा बेफोरबायदिखौ गावनि मोखाङाव गसंनोबो होनाय नङा, फैनोबो होनाय नङा। आरो थैखांनायनि उनाव बहाथो बिथांमोन बादियालाय सोरगो रायजोखौ मोनगोन? जोङो सिन्था खालामनि, बे सोरगोआ गोथार मानसिफोरनि थाखायसो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों, जायफ्रा बेफोरबायदि गाज्रि खामानि, गाज्रि पाप मावनायाव गोग्लैनानै मावनानै दङब्ला दासिमावबो नोंथाङा दाबो सम दङ बेफोरखौ नागारनानै इसोरनियाव फैफिननायनि। अनजाग्राफोर, आरो जायफ्रा दिनै बिथांमोन बायदि नङा, बिथांमोनखौ साबसिन हामसिन गोथारै थानो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आङो दिनै खावलायहरदों। मानोना जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला खुब गिथाव बाथाव दिनै बाथ्रा होनदों। बे इसोरा बेबायदि मानसि सिथारग्रा, नंखाय बुंग्रा, थगायग्राफोरखौ दिनै मुगैयो आरो दुगाफोरखौ मुगैयो, नंखाय बुंग्राफोरखौ खोमोरगोन होननानैसो बुंदों। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायदों, जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, माय डियार भिउवार्स एन्ड साबस्क्राइबार्स, आङो बेखौनो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङै खावलायो। फै जोङो बेफोरबादिनिफ्राय, गाज्रिनिफ्राय जों गोजानाव थानि आरो गावखौ इसोरनियाव साबसिन हामसिन जोङो फोथांनानै लाखिनि। जेन' बे इसोरजों अनजानाय
हामजा जानायखौ जेन' जोङो मोननो हायो। थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो जाया दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङबा नायखांबाय गाहाम थारैनो मिथिनो मोनबाय आरो गावखौ गाज्रि इनाय मावनायनिफ्राय हमथागोन आरो इसोरनियाव गाहामै थांनानै थागोन होननानै नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिं थिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।